लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोदों आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय तिनसुकियाखौ बायबाय होननानै मोननैसो आङो बाथ्रा नोंथांमोननो शेयार खालामनानै फैबाय लोगोफोर आं मानि थाखाय तिनसुकियाखौ दिनै बायबाय होननो नागिरदों बे आंनि फुराना स्टाफफोर बिसोरो दिनै साहा लोंगासिनो दङ नै बे जाहैबाय निर्मालि नैबे जाहैबाय माबा गाननाया गोजा गाननायाव माने असिमा होननानै बुङो अकिमा नैबे निर्मालि लाजिदों लाजिनाय देखायदों खोबथेना लाबाय ओमफ्राय बे गासिबो जोंनि स्टाफ गोजा आरोना ओमफ्राय दा बिसोरो जोंखौ साहा लोंहोहरबाय साहा लोंहोबाय जोंखौ माने साहा लोंनानै नैबे माने जयन्थ' बिथाङा बिराद हेल्पफुल मानसि ओरैबायदि हेल्पफुल बियो दा सारा रुमाव लेंहरनायखाय जों दा रुमाव थांनो नागिरबाय आरोना सारा रुमाव बयखौबो लेंहरजोब्बाय जोंखौ बिदाय होनो थाखाय माने रुमाव लेंहरदों दा बयबो थांजोबसै रुमाव फैयो अबा नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे रुमाव फैफादों नैबे बिथाङा जाहैबाय राजु रय बिथाङा दुब्रिपिजों आंजों जोङो थांसिगोन जोङो बेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायावहाय जों माने शिफ्ट जाबाय दा बेसेबांबा बोसोर जों माने गोबावथिं माने जों बिराद माने गुलि थाबोबाय गुलि थाबोनायनि उनावबो दिनै जोङो मा जाबोबाय दिनै जों ज' हठात जोङो बयखौबो गारनानै थानांगौ जाबाय दा बेनिखायनो बयनिबो गोसोआव दिनै दुखु दङ बिथांमोना दिनै लाथाबनानैब्लाबो दिनै बिथांमोना मिनिबाय माने आङो गाबनायनि भिडिअखौ आं बानायनो हानाय जायाखै नोंथांमोना थेवब्लाबो मोननैसो भिडिअ क्लिप आं देखायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबा नोंथांमोना बुजिगोन आरो ना जोंखौ बिथांमोनहा माबायदियै जेनेबा माने फेयारवेल होनो नागिरदों नोंथांमोननो आं जानो लांनोसै जोङो नैबे जाहैबाय मा जोङो सासे बायद' जों जायखौ जों बिबाजै लोंनानै थादोंमोन तिनसुकियावहाय नैबे बाजैया जोंखौ बिदाय होनो थांबाय लामासिम बे जाहैबाय मा जों केन्टिन कर्टआव केन्टिन होयोमोन नैबेसो बे बिनानाव बे बायद'नि फिसाजो बिराद दुखु बेसानि बे आदा नैबे बाजै आंखौ फंबाय हिसाबै लेंदोंमोन दा दै बथल एक लिटार गिफ्ट हरबाय जोंनो गारियाव लोंलांनो थाखाय नैबे अंकुर फंबाय बियो ओमफ्राय नैबे जयन्त कौर बिथाङा जाहैबाय बिराद हेल्पफुल मानसि ओमफ्राय नैबे बिनानाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय जोङो माने दा उफाय गैला आरोना दा जों दा सारनि रुमाव फैबाय आं भिडिअखौ सोरबा सासे नैबे जोंनि बस सार बियो ओमफ्राय जों साइडआव गसंबाय डक्टर दंफैयो ICDP नि डक्टरफोर दंफैयो ओमफ्राय मेडामना साइडआव गसंबाय बायद'आ गाबनानै मेगन मोदै हुगारखाबाय बेयो सोंदों बाहार सहैगोन होननानै मा नाम होनना सोंदों बे डक्टरा ICDP ना मानोना बेयो जोंखौ मोनथियामोन नालाय जोंना मेन DB अफिस नालाय ओमफ्राय बाहाय सारा जोंखौ गोबां बाथ्रा बुंबाय आरोना बिसोरो ट्रेन्सफार जालांसिगोन सानैबो आंनि आगसि आरो आगदा आखाइमोन होनना बुंदों दा बिसोरो दिनै दुब्रियाव शिफ्ट जाबाय बे बाथ्राखौ बिथाङा सारा बुंदों आरो सम आङो मालाबा गोबां दुखु होबोफ्लांबाय बेनि थाखाय केमाहा होदो होननानै सारा बुंदों मानो होनना बुङोबा आङो आंनि खुद गावनि पार्सनेल प्रफिटनि थाखाय बेनिफिटनि थाखाय आङो नोंसोरखौ दुखु होबोफेराखै आं जे शेयाराव जिरायदोंमोन आं बे शेयारनि थाखायसो आरो बे शेयारनि प्रेस्टिजखौ लाखिनो थाखायसो आं नोंसोरखौ मालाबा खामानिफ्रा लेटफोर जादोंब्ला बे समाव नोंसोरखौ माने बुंनाय जाफ्लांबाय बेनि थाखाय केमा होदो होननानै सारा माने बुंबाय दा जोंनो गिफ्ट हरनो नागिरदों नै मोनफा बिथांमोना जयै सिथाबै बायबाय बे राजु रयनि मोनसे गिफ्ट होग्रोबाय नै बे जाहैबाय मा गस्ला सार्ट बिथांमोना बायनानै होदों दा बे राजु रय बेजों आंजोंनो दा आंथ' नै मा होनबावनो नै बिथाङा दिनै माने बिदाय लाबाय आरो दा बिनि उनावहाय आंनि पाला सफैबाय आंनोबो मोनसे गिफ्ट होबाय गस्ला गिफ्ट दा बेखौ आं गिफ्टखौ देखायनो हानाय नंला नोंसोरनो माने जोङो दा एसे माबा लाग्रोनोसै बिसोरो डक्टरफोर नालाय जों डक्टरफोरखौ एसे माने लानोसै आरोना जोंथ' उफाय गैया जाहैबाय ना दा बे आङो बिदाय लाबाय दा बिनि उनावहाय गोबां सारा माने बाथ्रा बुंबाय ओमफ्राय बुंनोबो थिनदोंमोन आंखौ नाथाय आं बुंनो लादोंमोन खिन्थु आंना माने गोसोआव गाबनो ओंखारनानै आङो बुंनो हायाखिसै बाथ्राफोरखौहाय माने गोसोआव थांनानै थाबाय जे सारा माने माबाफोर बुंनांगौबा बुंदो होनदोंमोन नाथाय आं बुंनो सानदोंमोन नाथाय दुखुजों माने रायलायनाया गेवा जाबाय दा जों लामायाव फैबाय नैबे जाहैबाय आं दा फैनानै लोगो आं गारिनि फैबाय आंनि बे जाहैबाय मा थफ्ला थफ्लि आं गारि नेगासिनो दङ दा नैबे गारिजों थांसिगोन लोगोफोर गारिया फैबाय आंना आं बाहाय थफ्लाखौ थिखोसिगोन स' दिनैनिफ्राय आङो तिनसुकियाखौहाय बायबाय होनसिगोन आरो स' लोगोफोर आङो दिनै शिफ्ट जाबाय जोङो दा आं गुबुन माने डिस्ट्रिक्टआव ट्रेन्सफार जाबाय आं बबे डिस्ट्रिक्टआव ट्रेन्सफार जाखो आं बेखौ नोंथांमोन दा खिथाथ'नो हाला उनावहाय आं खिथासिगोन नोंथांमोननो देखायगोन आंनि अफिसखौ देखायगोन स' बेखिनियानो लोगोफोर बाय थेंक इउ फर सापर्ट आंखौ सापर्ट होनायनि थाखाय थेंक इउ